सेस नै लोमसावजोबखाबाय। मैया सानसे थांनाय हराव हरसे अखा हानायजों लोमजोबखाबायलै सयथिबो दुब्लि गंसे गासैबो। नालायानो जायगा थोला दै गलांनो। कारेन्टबो गैया, नेटवर्कबो नाङा। अखा हानायजों नै मेचिनावसो चार्ज होगासिनो दङ, मेचिन लागायनासो मबाइलखौबो। ओरैबायदि सिटुवेसन जानानै दङ। दुब्लि गंसे लोमजोबखाबाय आरो दैया थांनो लामायानो गैला, जेरैबो लोमसावजोब्बाय। हनै जिबौआ थानो जायगायानो गैला नामा। हाब हरै गाखोथारसिन इयो। जिबौ गोरानसोदां। नै मानखोहैबाय बिथिं। ओरैबायदि अखा हाबायना मैया, सानावबो सानसे हाखाबाय आरो थांनाय हरावबो हरसे हानानै बिथिं नै ओरैजाय बारस'ग्रा लामा दङमोन दुब्लिनि, सिनायलानो आलिखौनो। थांना लानांबाथाय गाब्र'खागोनसो आरो।